खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि, गावनि अहंखारनि जाहोनावनो रांखावरि जोबस्रांलांगोन, गोबां जारलायाव गोग्लैनांगोन। मिथुन राशि, नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन, दिनैनि साना गोथारैनो बारलांगोन। कर्कट राशि, गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि, नोंथांनि देहायाव जानाय बेराम आजारफ्रा जोबलांगोन, सावस्रिखौ जोबोरैनो जौगानाय मोनगोन। कन्या राशि, नोंथाङा गेदेर खामानिनि बिबान मोनगोन, दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। तुला राशि, गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन, गोदान साननाय हनाय लाना जिउआव आगान सुरलांनो हागोन। वृश्चिक राशि, नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन, नोंथांनि थांखि जाफुंसारनायावनो बिफानि सुखु फैगोन। धनु राशि, नोंथाङा सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिनाय सोमजिगोन। मकर राशि, खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि, गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मीन राशि, नोंथाङा मोजां सोलोंथाइ लाना गोजौ फारसे दावगालांनो हागोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।